खुलुमबाय लोगोफोर दिनैनि दिनाव नोंथांमोना गासैबो मिथिगौ जे सासे मानसिया थाखानि थाखाय मा खालामा जेसेबां हागो एसेबां थाखा खामायदो जेसेबां हागो थाखा खामायदो रावनोबो हरनायनि नाम रावबो लाया नाथाय दिनै जाय सुबुंनि बिसय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोदों बे मानसिया बेलेग लेभेलनि नोंथांमोना रिल्सआव नुदोंना जे सोरबा बुङो जे आलागि बान्दा था बेबायदिनो सासे सुबुं जायनि मुङा जाबाय हुसैन मन्सुरी बिथाङा ओरैबायदि गोरिब नखराव जोनोम मोन्दोंमोन बिथाङा बुंनाय मथै जे नखरा निजा न' गैयामोन नालाय भारा रुमाव थायोमोन भाराखौनो हरनो हाबावोमोन गतिके भारा हरनो थाखाय जुदि इमान नोंसोर माबा खालामनो लागाबाथाय खस्थ' मावनो लागाबाथाय जानो लोंनो आरो बेसेबां खस्थ' मावनांगोन नोंथाङा नायनो आरो बे उन्दैनिफ्रायनो एसे गिदिंथिंनो बिराद मोजां मोनोमोन आरो सानसेखालि बिदिनो गिदिंबाय थानायावनो बै हुसैन मन्सुरीया बुंनाय बायदि लामा जिंनिफ्राय नालाफोरखौ साफा खालामनानै जिङाव बोखां दोनबायदोंमोन बेफोरो टाउनफोराव जायो टाउनफोराव नालाफोरखौ साफा खालामबाय थायो आरो बै कास्राफोराव बिदि लेथ्रा बोखांना दोननायाव बियो पेकेटसे डायरी मिल्कनि चकलेट मोनो आरो बै डायरी मिल्क चकलेटखौ बियो बै कास्रानिफ्राय बोखांनानै जानानै गावनि एसेबां उखैनायखौ बियो होबथायो आरो बै समनिफ्राय बियो मिथिना मोनो जे मानसिनि उखैनाया मा बुस्थु मानसिनि उखैबाथाय बियो पाप पुण्य लेथ्रा अबेयाव गोलैना सोना थानाय बेफोरखौ जेबो नाया नोंथांमोना गोबां भिडिअ बेफोरबायदि नुनो मोनो जे कास्राबारिनिफ्राय बुथुम मानसिफोरा गारनाय खालाय दैफोनफोरखौ जानाय मानसिबो बुहुद दोङो जायफोरा मोजाङै ओंखाम बोथिथाम मोनजाबाय दोङो बिथांमोना सानो जे जोङो बोथिथाम मोनजाबाय दोङो बेनो बुहुद नाथाय दुनियायाव ओरैबायदि मानसिफोर दोङो हप्तासेयाव बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजायै मानसि दोङो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयनिख्रुइ सिगां खावलायहरनो गिरो जे जेब्लाबो जेसेबां हागो ओंखाम बा ओंख्रिफोरखौ गारनायखौ खम खालामनांगो आरो जुदि ओंखाम संनाया बारा जादोंबाथाय ओरैबायदि न'खर नागिरनानै बिसानो है बोथिसे ओंखाम जे जोंहाना बारा जादो नोंसा जा नाथाय जोङो नुनो मोनो गारनाय बा आलाय सिलाय खालामनाय गोबां नुनो मोनो बिदि जायखिजाया बे टपिक्सखौ बेलेगखै लाङा आङो नोंथांमोना बे हुसैन मन्सुरीनि बिसयै मिथिनाया जोबोद गोनां मानोना बे मानसि सासेया धोरोम जाथि जेबो नायालासिनो उन्दैनिफ्रायनो बियो जाबायदि खस्थ'यै सलायबोदो बिनि उनाव देरनानै बिथाङा हटेल इन्डास्ट्रियाव खामानि मावो बिथाङा एयारलाइनाव खामानि मावनानै बेफोर गासै खामानिखौ गारनानै बियो सायख'यो मोनसे खामानि जे आङो बे गोरिब मानसिफोरखौ बा बे जानो लोङै गैयै मानसिफोरखौ आङो हेल्प खालामनांगोन आरो बै समनिफ्रायनो बियो थाग थियारि खालामो जे आङो बिदिनो फार्स्टआव फिसा लेभेलाव बियो खामानि मावो गोरिब मानसिफोरनो जाग्रा लोंग्रा राननानै होयो आरो बिदिनो नुनायावनो बिनि जि मानसिनि लेभेला बारा जालांनो हमो जे बिनाव गोबां मानसिफोरा थांनानै बिनाव बिहैयो जे आंहा ओरै प्रब्लेम आंना ओरै प्रब्लेम मानसिफोरा बेमार आजार लानानैबो थांग्रा जाबाय आरो बिनि उनाव बियो ओरैबायदिथ' नङा जे बिहा थाखानि दंफां दोङो थाखाया जांख्रिना होबानोथ' सोरिया बिनि थाखाय मा नांगोन थाखा नांगोन आरो बे थाखानि थाखाय बियो सायख'यो ससियेल मिडिया फेसबुक इन्स्टाग्राम जेराव मोननैयावबो बिथाङा 21-22 मिलियन फलोवार्स दोङो इउटुबावबो बिथाङा 8 मिलियननि सायाव फलोवार्स दोङो आरो लोगोसे बिथाङा मोनसे ग्रुपबो खुलियो मोनसे डनेट खालामनो थाखाय जाहाथे बै ग्रुपआव बिथाङा QR क'डफोरखौ होनानै मानसिफोरनिफ्राय बुथुमनानै बेफोरबायदि गोरिब मानसिफोरखौ सहाय खालामो नोंथाङा बिनि भिडिअ नायनानै मेगन मोदै ओंखारलांगोन ओरैबायदिल' नङा जे मानसिखौल' बियो हेल्प खालामो जिब जुनार गासैखौबो जायखौ मोनो बेखौनो माबा बान्दरनो थालिर रानना हैनाय माबा मोसौफोरनो तरबुज रानना हैनाय बेफोरबायदि गोबां भिडिअ नुगोन आरो खुनु सार्थ गैयै नोंथांमोना नुनो मोनो जे किसुमान मानसिया बेफोरबायदि हेल्प खालामो किसुमान सार्थआव हयथ' बिनि भिडिअ बानायनो थाखाय बा माबा मोनसे नोंथांनिफ्राय उनाव मोनगोन बेफोरबायदि सार्थआव खिन्थु बे सासे सुबुं दिनै दुनियाया मिथिगौ जे बे सासे सुबुङा खुनु सार्थ गैया गोसो खुसिजों मानसिजों हेल्प खालामदो बै गोरिब न'खरजोंबो बा बै लामायाव गोलैसोनाय मानसिजोंबो बियो जनानै ओंखाम बोथिसे जानाय मानसि नोंथाङा आंहा मुगैगोन ओरैबायदि जायगायाव जनानै बियो
ओंखाम जायो बिसोरजों गंसे खान्थियावनो आरो बे मानसिनि बिसय जेसेबां बुंगोन एसेबांनो खम मानोना दाखालि बावैसो बिथाङा आसामावबो थांनानै जाय न' दुवार गैयि जालांदो दैबाना जानानै आपार आसामाव बेयाव थांनानै बियो मानसिफोरखौ हेल्प खालामहैदो आरो दुनियायाव ओरैबायदि मानसि गैया जे बिखौ मिथिया आरो नोंथांमोना मिथियाबाथाय बेथ' मोनसे मिनिनो गोनां बाथ्रा जे हुसेन मनसुरिया सोर नोंथाङा जुदि मिथियाबा फुरा इन्डियाया मिथिगौ बिखौ आरो बिनि थाखायनो आङो मिथिगौ जोंनि बर'फोरनाव मबाइलनि जिथु जेसेबां नांगौ हमना ला आजिखालि गोबां न'खराव गावबा गाव गंसे गंसे मबाइल नाथाय बर' न'खर ओरैबायदि दोङो न'खर गंसेयाव गंसेबो मबाइल गैयैबो न'खर दाबो दोङो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों बेयाव मिनिनो गोनां खोथा नोंहा मिथियाबो जानो हानाय बे हुसेन मनसुरिखौ खिन्थु दिनै बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिथिनानै ला बे सोरबायदि सुबुं जायनि न'आव लाइन नांनानै थाहैयो जे बेमार आजार जानाय गथ' उन्दै उन्दै लानानै बेफोरबायदि बेमार जादों बिदि जादों गावनि खाथि खालानि जि उन्दै उन्दै गथ'फोर गोरिब न'खरनि बिसोरथ' बेखौ भगबान रखम मानियो गाबनानै थांना खोन्थायो आंकोल आंनो साइकेल गंसे नांगौ आरो बियो थानो हाया बियो बायनानै होयो न' लां आरो बे अननायखौ बियो मानिफ्राय होनो हादो जोंनि सापर्टनिफ्राय जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै जाबायदि सापर्ट खालामनो बिनि भिडिअफोरखौ नायो फल' खालामो लाइक खालामो कमेन्ट खालामो अब्ला बेनो मोनसे गेदेर सापर्ट मानसिनि थाखाय आंनि भिडिअफोरखौ गोबाङानो नायो नाथाय साबस्क्राइब खालामा लाइक खालामा शेयार खालामा अब्ला आङो बानायबाय थागोन नोंगो आंहा डेभेलप जानायाव बेसेबां गोबाव नांगोन आंहा थांनाय 20 दिनाव आंनि हारसा चेनेलबो मोनसे दङ नोंथांमोना जायफोरा नायदो मिथिगो बै हारसा चेनेलाव 20 दिनाव 400 साबस्क्राइबार बारायदों मानोना आं गेजेरावनो खामानि मावनाय गारदोंमोन बे इउटिउबाव आरो दा 20 दिन जाबाय आङो कन्टिनिउ भिडिअ लाबोगासिनो दङ जायफोरा नोंथांमोना पार्मानेन्टलि नायो आंनि भिडिअफोरखौ बिथांमोना मिथिगौ नाथाय आंनि नैबे बर' चेनेलाव अनलि 67 ना 68ल' दिनै 20 दिनाव साबस्क्राइबार बारायदों आरो बेफोरबायदि जोङो आवगायबो नुनो मोन्दों माबोरै नोंथांमोना बि भइसखौ खोनादोंना बि भइसखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बियो जुदि बै बर' चेनेलावनो थाबाय थानायमोनबा दिनै मिलियन्स फलोवार्स बिया जेब्लाबो जानाय नङामोन मानोना जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे हिंसा भाब दोङो आं मोजां मिथिगौ जोंनि बर'फोरा ओरैबायदि सानो जे बिखौलाय मानो साबस्क्राइब खालामनो बि फैसा खामायगोन बियो थाखा खामायगोन नाथाय बिखौ नाया जे गथ'खौ सापर्ट खालामनि बा बे मानसिखौ सापर्ट खालामनि र' खस्थ' मावबाय दोङो बा भिडिअ बानायबाय दोङो जोंनि बर'फोरा ओरैबायदिना नोंथाङा एसेल' धोनि जानाय दानो नोंथांनि उनाव बेसेबां हिंसा खालामगोन बेसेबां हिंसा खालामनाय मानसि ओंखारगोन थिग बेबायदिनो भिडिअ खालामनोथ' गासैबो हाया नाथाय जाय खालामदो बिखौबो माने हेफाजाब होआ बा बिखौबो हेल्प खालामा सापर्ट खालामा आरो बिनि थाखायनो आंनि दिनै बोसोरथामानो जाबाय गेजेरावनो आं खामानि गारथ'दोंमोन आंनि कम्पानिनि खामानिनि प्रेसारनि थाखाय नाथाय दा 20 डेज जाबाय आं कन्टिनिउ भिडिअ लाबोगासिनो दङ आरो बे 20 डेजआव अनलि 67 ना माल' साबस्क्राइबारा बारायदो बेफोरबायदिबा माबोरै दावगालांगोन जोङो जायखिजाया बे हुसेन मनसुरिनि बिसय जेसेबां बुंगोन एसेबां खम बिथाङा दिनै सासे सेलिब्रिटि रखम मुकेश आम्बानीनि फिसालायाबो अनन्त आम्बानी ना मा बिथांनि मुङा बेबो बेजों लोगो नांनानै बेसेबांबा रां बिनो दान हिसाबै हरदो जाहाथे गोरिबफोरखौ हेल्प खालामथों होननानै जायखिजाया नोंथांमोनखौ आङो बे भिडिअखौ लाबोनायनि थांखिया बेनो जे जाहाथे नोंथांमोनाबो बे मानसिखौ सिनायनानै ला माब्लाबा बिपद आपद जाबाथाय खैफोदाव गोलैबाथाय बे मानसिनि जुदि खाथियाव नोंथाङा मोनहैफ्लांदोंबा जेब्लाबो निराशा जानाङा बियो माबा नङा माबा मोनसे लामा दिहुनना होथारो ओरैबायदि मानसि गतिके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।